बिटिआर हालामाव दैबाना बिटिआरजों लोगोसे सारा आसामावबो दैबाना थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों गिथाव महर लादों आसाम आरो बिटिआर हालामाव दैबाना जानायनि जाहोनाव गोबां जायगा जायगा हान्था मेलाया बन्द जानानै दं। बेबायदिनो बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय मानास बरपेटा रड थांनाय राजा लामायाव जुब जुब अखा हानायजों खुरखानायनि जाहोनाव गिख्रंथाव थासारि सोमजिहोयो आरो हान्था मेला खालामनाया बन्द जानानै दं, जायनि जाहोनाव पुलिस बिफाना फैनानै बे लामाजों थांलाय फैलाय खालामनायखौ आबुङैनो बन्द खालामना होदों। लामाया बन्द जानायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा हान्थिनाय थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद जार्लायाव गोग्लैदों। बाखबारि पुलिस बिफाननिफ्रायबो जायगानि सुबुंखौ अलखदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा खालामनो हानाय बायदि नोजोर लाखिनाया सोलिगासिनो दं। लामाखौ थाबैनो फाहामना होनो थाखाय सरकारनिसिम खावलायदों जायगानि थागिबि रायजोफ्रा। लोगोसे बाखबारि इउपिपिएल दोलोनि बिसिडिसिनि मासिगिरि जगेश दैमारि आरो गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो जायगायाव नुजाथि हैनानै लामाखौ खौरां लाहैयो। साननैसो सिगांनिफ्रायनो अखा हाबाय थानाया जोंनि बासबारि ओनसोलाव गोबां खहा खालामबाय आरो नैबे लामायाबो मोनसे गिदिरथार प्रब्लेमाव गोलैना दं। मानास थांनाय लामा माने बागाननिफ्राय फैनाय लामा दैया माने मेन लामाखौनो सेफायबाय होनजायो आरो बेल' नङा, बोरैहा खोबसिनफाराजों थांनाय अन्थाइबारि बे माखा लामाया फ्राय बायफ्रामजोब्बाय। ओमफ्राय फुङाव एलएम फैदोंमोन लाट मण्डल, लोगोसे एसडिअ सारनिबो सोरबा फैदोंमोन, फैनानै रिपर्ट लांबाय आरो माखासे जोंनि फातिमाबादनि माखासे सुबुंफोरखौ रिलिफआव दोनहैनायनि बेबस्था खालामदों। दा लासै लासैनो रिलिफ केम्पआव मेडिकेल केम्प माबा माबिनि बेबस्था खालामदों होननानै जोंनो मिथिहोदों। मोनसेल' बेनो मेन लामा, बेजों डाइरेक्ट बरपेटा रड थांनो हायो, ओरैहा भबानिपुरबो थांनो हायो। ৰাস্তাটো মানে এইটো যোৱা বছৰৰ পৰা আজি প্ৰায় 2 বছৰ ধৰি কোৱা হৈ আছে, মানে বাগানৰ পানী ইয়াৰে চব পানীগিলা ওলায়। তে মানে মেনেজাৰে মানে বাগানত সদায় খেলি বেলি হৈ থাকে। মানে কেতিয়াবা মানে এটা মানে যি ঠিকা চিকা লয়, আমাৰ গাঁৱৰ মানুহ হয়, ই মফিজ নাম, ইয়াক ক'লে মানে কেতিয়াবা ইয়াতে খেলি বেলি হৈ আছে, বাগানত খেলি বেলি হৈছে, বাগানত বৰ্তমান পইচাৰ অভাৱ। মানে এইটো মানে কি আমাৰে হয়, মাটিটো তিনগিৰিৰ হয়, বাগানৰ পৰা একেবাৰে নদী লগিন মানে পুল মানে এনেকুৱা চুংগি মানে কৰিব বুলি কৈছিল আৰু ওপৰত ঢাকনি দিব, সেনেকুৱা ছিষ্টেমত পানীটো ওলাব বুলি মানে আমাৰ লগত এটা আলোচনা কৰিছে। মানে আমি বন্ধ কৰিছিলোঁ একবাৰ অলৰেডি, এনেকুৱা এটা কথা দিয়ে, কিন্তু তাহোনে মানে সময়মতে কামটো নকৰে। এইটো 3 বছৰ ধৰি মানে আমাকো মানে বাৰ্চা হৈ আছে, কৰিম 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 কয়, কিন্তু নকৰে কামটো। এবাৰো একদিনত ভাঙা নাই, এইটো মোটামুটি আপোনাৰ 2 সপ্তাহ ধৰি ভাঙি আছে লাহে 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 লাহে। বাগানটো ইমান ডাঙৰ যে বাগানটো চলাই আছে, সিহঁতেতো ঘূৰা ফুৰা কৰি আছে, নিশ্চয় সিহঁতে দেখা পাইছে, কিন্তু সিহঁতে মানে একো আগবাঢ়া নাই, মানে আগভাগ লোৱা নাই। সিহঁতে যদি অলপ মানে আগভাগ লোৱা হয়, আজি এনেকুৱা অৱস্থাটো নহ'লা হয় বুলি আমি অনুমান কৰোঁ। আৰু এইটো মানাস নেশ্যনেল পাৰ্ক, একদম ভূটান, এইফালে বৰপেটা, এইফালে যিমান যাব পৰা যায় একদম মানে মানাস নেশ্যনেল পাৰ্কৰ মানে কিবা আছে, আৰু তাৰপিছত ভূটান যোৱা ৰাস্তাও হয়। এইটো এইটো মুখ্য ৰাস্তা বুলি ক'ব পাৰি। मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।